खाम्फा बरगयारी बिथांखौ नोंथाङा मा खारननि थाखाय बेबायदि एसेबां देरहाजानायखौ हास्थायदों? बिथाङा जाथिनि खामानि मावनो थाखाय आफसुस माने गोसो होनायखौ जों नुदों। बिथाङा सम्पति खामायनायनि थाखाय बिथाङा गोसो गैला आरो जों नुदों बिथांनि सम्पतिया जा खामायनांगौ खामायनानै लाखाबाय। दा बे जाथिनि खामानि मावनो थाखाय बेखौ चान्स होयोबा जाथिनि बांसिन सानफोर खामानि मावनो बे हागोन आरो। नोंथाङा सानदों नामा दानि सरकारा मोजां खामानि मावनो हायाखै होननानै? जोबोद जाथिनि खामानि मावबोनाय दानि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'जों जायफोरा आगदाथि दं, बिथांमोना सोरजोंबा गुबुन हारिनि खिथु थांनानै बिथांमोना जाथिनि खामानि मावनो बावगोमानानै थानाय। फेरेंगा आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना जाथि एबा एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय खामानि मावनो हायाखै नामा? दिनैनि समाव हायाखै। दिनैनि समाव जों बुंनांगोन फेरेंगा आरो गबिन्दआ सिनियर जुनियर रेसपेक्ट होनाय गैया। जेब्ला डियारनाम्ला सारा सोलोंथाइ लानो थांनायाव इनिसियेलफोरजों बुजादों, पानिश होजादों। जोंनि खोनानो मोननाय मथे फेरेंगाया सोलोंथाइ लानो थांनायाव रावजोंबो बुजायाखै, रायजायाखै, पानिश मोनाखै। जाथिनि खामानि मावनो माबा मोनसे सोलोंथाइ लानो थाङोबा जाय गुदि फरायसालियाव ओरैनो सिम्पलि बुंनो थाङोबा फोरोंगिरिजों रायजायोबा, पानिश होजायोबा बे फरायसाया गोसो होयो। दिनै फेरेंगाया सोलोंथाइखौनो लायाखैबा, पानिशखौ मोनाखैबा गावनि सिनियर जुनियर बोरै सिनायनो? थिग गबिन्द बसुमतारी फेरेंगा एखे आखलनि मानसि। जोङो दिनै गफुर बिआर चेनेलावहाय जोङो माखासे डिसकासन खालामनो सानदों। माने जोंनियावहाय एमपि बिसायख'थिनि जे रिजाल्ट बियो नै साननैसोनि गेजेराव मोननो थांगासिनो दं। दिनै 2 अक्ट', ओमफ्राय गाबोन सानसे दं, अखानायैनो जोङो रिजाल्टखौ मोनसिगोन आरोखि। दा बिनि सायावनो गोबां माने गोसोआवहाय साननाय दङ, बयहाबो मोनसे पार्टिजोंहाय गोरोबनानै थायो। जेन'बा आदाजों आंजों हयथ'बा बियो कंग्रेसाव होदों, आंनि बिटिसिनि बबेबा रिजनाल पलिटिक्स पार्टियाव होदों, माने बेबायदि गुबुन आरो। दा आदानियाव आं बेखौसो सोंगोन, माने नोंथांनि बायदिब्ला नोंथाङा सोरखौ देरहाजानायखौ लुबैदों? खुलुमबाय। जाय दिनै बिपिएफ आरो इउपिपिएल जोंनि बर'नि दिनै जेनेरेल बिथांमोना सरकारखौ सालायदोंबाबो बांसिनै आसा खालायो बर' रायजो राजाफ्रा सोरबा प्रमद बर'आ जाथिनि मोजां खामानि मावगोन, सोरबा इउपिपिएलनि बिथांमोनखौ आसा खालामनानै थायो, सोरबा बिपिएफ पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आसा खालामो। मावाखै नङा, बिपिएफनि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मावदों। दा दिनैनि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना जाथिनि खामानि मावनो बावगोमानानै थानाय बायदिसो नुबाय आरो। दा बिथांमोना जाथिनि सान हर जोबोद खस्थ' खालायदोंमोन। बांसिनै दा सोर दं? सोरबा एमसिएलए, सोरबा एमएलए, सोरबा गुबुन बिबानाव आबसुनि सोमावसारनाय, सोरबा एनडिएफबिनि सोमावसारनाय, जिखुनु जाया बर'नि सोमावसारनायाव बाहागो लानाय बांसिनानो। दा बिथांमोनखौनो रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन। दा बिथांमोना समाजनि खामानि मावनो थाखाय बावगोमानानै थानायखौ जों नुदों आरो। दा बेफोरखौ सांग्रां खालायनो दरं उदालगुरियाव जाय दुर्गादास बर' बिथाङा बायसेन्सआव जुदि जेनोबा बर' रायजो राजाफ्रा बारा हांमा सुरनाय नङा। क'क्राझार बायदियाव बिपिएफ पार्टिया देरहायोबा दानि गोहो खुंथायाव थानाय सोरबा बिजेपि, सोरबा इउपिपिएल बिथांमोनखौ माखासे थुथाबनानै खुगाजों बुंनानै खामानि मावहोनो बायध'था माखासे खामानिफोरखौ माने आवगायलांनो हागोन। दा जों नुखाबाय दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना सोरनिबा खिथु थांनानै अबेबा खामानिखौ आसि थुनानै बा खुगाजों बुंनानै मावहोनो हायैखौ जों नुदों आरो। दा बिनि थाखायनो दरं उदालगुरियाव दुर्गादास बर'आ जेनोबा बारा रायजो राजाफ्रा दुखु जानाय नङा। नाथाय बिपिएफ पार्टिनि खाम्फा बरगयारी सारा जेनोबा क'क्राझार समस्तिनि माने गुबुन माखासे जायगानि बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फ्राबो सिन्था जागोन आरो। दा बिटिआरनि बाहेरानि बर'फ्रा खाम्फा बरगयारीखौनो देरहाजानो हास्थायदों। माने जेब्ला बिटिसिआ थांनानै थागोन अब्लासो बै बायरानिजोंबो गसंफाहैनो हागोन जेंनाफोरावहाय। जेन'बा बिटिसिनिफ्रायनो माखासे गोबां प्रटेक्सनखौ होनो हागोन आरो बैहाय एमएलएफोर देरहानानै फैयोब्ला जोङो केबिनेट मिनिस्टार लानानै मोजां रेंक लानानै माखासे खामानिखौ मावनो हागोन। माने पाब्लिकनि स्टाडिया नैबेयाव आरो जेन'बा मोजां माखासे हानि बेलायाव मावनो सिगांनि समाव प्रमिला रानी बियो फरेस्ट मिनिस्टार मोननो हादोंमोन। बे बिटिसिनि थ्रुयैनो गासै एन्टायार आसामखौहाय माने कभार खालामनानै लानो हादोंमोन। थिग बेबायदिनो उननि समावबो जुदि बिटिसिआ स्ट्रं जायोब्लासो
बायराखौबो माने प्रटेक्ट खालामनो हागोन। थिग गेदेरमा रायजो राजाफ्रा प्रमिला रानीखौ जुदि खाम्फा सारनि जायगायाव जुदि फज'नायमोनबा माबाया जयन्त सारा ओरैनो देरहागौमोन नङा होमबा? दा माखासे प्रमिला रानी बायद'आबो बा आब'आबो जाथिनि जोबोद खस्थ' खालामबोनाय, नाथाय माखासे समाव मावाखै नङा मावबोदों, नाथाय बे आब'नि खामानि मावनाया माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे गाज्रि मोनजानाय खामानिया जाबोदों। दा रायजो राजाफोरनि खावलायनायखौ खोनासंनानै हाग्रामा महिलारि सारा प्रमिला रानीनो टिकेट होआसै, खाम्फा बरगयारिखौ मावनो हागोन आरो बिपिएफ पार्टिनि माखासे बुंनो हानाय मावबोनो हानायखौ बयबो आसा खालामदों। ओरैनो सरासनस्रा जेब्ला हाग्रामा महिलारिया जेब्ला सरकार सालायदों बिनि समाव सोरबा जाम्बा जाम्बिफ्रा थिखादार जानो हादों। दा सरकारा होनो हायाखैबाबो जायफोर थिखादार बिथांमोनानो अबेबा बैसागु फालिनाय अबेबा मिथिं दावथिं फालिनाय बे थिखादारफ्रानो थाइसे थाइनै होनानै माने खुंनो हादों आरो। दिनै जों नुबाय दानि गोहो खुंथायाव थानाय बांसिन थिखादारफ्रानो गुबुन हारि। दा बर'फोरनि बैसागु फांसनफ्राव बा बर'नि माखासे मेल मिथिंफ्राव बिथांमोना बेसेबां हरगोन नङा होमबा? दा जायफोर गोहो खुंथायाव दं फेरेंगायाबो जाथिनि बुहुत खस्थ' खालायनाय। दा बे 5 बोसोराव मोजांबाबो गाज्रिबाबो 5 बोसोरनि उनाव फेरेंगाया गाव सानना लानांगौ दे आं मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो आङो देरहागोन ना देरहाया। बे 5 बोसोरावनो आङो जाथिनि बा माखासे बर' समाजनि आं खामानि मावनानै आङो गालाङो। बोराय जेब्ला बैसो जागोन अब्ला गुबुन हारिया फेरेंगाखौ गामियाव फैनानै रायदावनाय नङा। जोंनि बर' मानसिफ्रा बेमार सेमार जायोबा फेरेंगा माबा मोनसे जुदि अलखराव गोलैयोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रासो फेरेंगाखौ बिथाङा माबा मोनसे खैफोदाव गोलैबाय बिथांखौ माथो हैनो थाखाय बयबो फैगोन। गुबुन हारिया मालाबाबो सोरबा बर' लिडारा माबा मोनसे जुदि बेमार सेमार जानानै थायोबाबो बेखौ नायनो थाङा। जोंनि बर' मानसियासो सोरबा गुबुन हारिया लोमजानानै थायोबा ज' थांनानै हेफाजाब मदद होयो नङा होमबा? दा बिनि थाखायनो सोरबा फेरेंगा गबिन्द गुबुन दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना बांसिनानो 5 बोसोरनि गावसिनि जि समा जोबनाय लोगो लोगो बिथांमोना आरो नेक्स्ट देरहागोनखौ साननाङा। गबिन्द बसुमतारिया मालाबा देरहाखाया, फेरेंगा बेखौ देरहाखाया। दा बिथांमोना बांसिनै साननांगौ दे आं 5 बोसोराव जाथिनि खामानिखौ मोजां मावना गालांनि बेखौ बांसिन साननांगौ आरो। दा आं बेखौनो सानो नों बांसिनै फेरेंगानि सायाव आरो दानि प्रमद बर'नि माखासे रायजो राजाफोरनि जेरावखि जाया दानि बे गोरों सरकारनासो दिनै रायजो राजाफ्रा बयबो सावरायलायो। गोरों सरकार माने लेखा गोरों सरकार नङा होमबा? दा लेखा गोरों सरकारनि माखासे आखल आखुआ बयजोंबो गोरोबनो हानाय जानांगौ। दा दिनैनि समाव जों नुदों सोरबा प्रमद बर'आल' सोमावसाराखै, सोरबा फेरेंगायाल' सोमावसाराखै, आबसुनि अनेक सोमावसारनाय दं। दा जों दिनै नुबाय बै जायगा माने अबेबा प्राइमारिनि अबेबा डिस्ट्रिक्टनि अबेबा आनसलिकनि आबसुनि सोमावसारनायाव जायफोर बिबान लानाय जायफोर सानहर आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोना सोमावसाराखै। प्रमद बर'नि गोसोआव बा दिपेन बर' सारनि गोसोआव गुबुन गेदेरमाफोरनि गोसोआव जों नुदों आरो माने बै माखासे दाब जायगानि माखासे बिथांमोना आबसुनि सोमावसारनाय बायदि जों नुवाखै, नाथाय जोबोद खस्थ' खालायदों। मानो होनोबा दिनैनि समाव प्रमद बर'आ प्राइमारिनि आनसलिकनि आबसुनि सोमावसारनायफोरखौ सिनायगोन ना सिनायला जोंहा एसे सन्देह दं आरो। दा आरो प्राइमारि डिस्ट्रिक्टनि अबेबा आनसलिकनि माखासे गेदेरमा आबसुनि सिनियर बिथांमोनखौ दिपेन बर'आ दिनैनि समाव सिनायनो हागोन ना हाला एसे सन्देह दं आरो जों। दा माने सिनियर जुनियर जुदि रेसपेक्ट खालायोबा मोजां। जों दिनै नुदों फेरेंगाया गावनि सिनियर गावनि जुनियरखौ दिनै सिनाया, गबिन्दआ गावनि माखासे माबाखौ सिनाया। दा जोङो जेब्ला बर' हारिनि गेजेराव सासे लेखा गोरों डियारनाव सारा बर' हारिनि गेजेराव आरो बिटिआरआव थानाय लेखा गोरोंसिन न'खर होननानै बुंबा डियारनाव सारनि बांसिनै गोरों न'खर होननानै बुंबा दा सोरबाया बिथांमोना साथामबा सोरबाया मेट्रिक फेल सोरबाया बिए पास जाबाय नङा होमबा? दा बांसिनै लेखा गोरोंखौ जों बुंनो हायो दे डियारनाव सारनि। दिनै साहित्य सभानि दिनै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा डियारनाव सारनि न'आव थांनानै दिनै मान हैगोन जानो हैयाखै। गुबुन आफादफ्रा माबा मोनसे सनमान हैगोन जानो हैयाखै। दा माखासे सिनियर जुनियर होनलायनाय खोथाया दिनै गोमालांदों। दा जों नुदों दिनै फेरेंगाया जायफोर रिटायार लानाय डिस्चार्ज लानाय बिथांमोनखौनो सिनायनो हाया नङा होमबा?
सुबा गबिन्दआ सिनाया दा जोङो थोंजोङै जों बुंनो हायो मालाबा समाव नों गुदि फरायसालियाव थाङोबा जाय फरायसाया फोरोंगिरिजों फंफा फंनै बुजाबासो बे बांसिनै गोसो होगोन नङा होमबा जाय फरायसाया खेबसेबो बुजाया खेबसेबो फोरोंगिरिजों रायजाया बे फरायसाया एसेबाबो माने फरायनो मोजां जाया माने चेलेन्ज होननाय थाया आरो आङो फोरोंगिरिजों रायजादों बुजादों आंसो मोजां फरायदों नङा होमबा बेबायदि जायो आरो दा जोंथ' खोनादों जियानाब्ला सारा बे आफादखौ एनडिपि आफादखौ दैदेनलांनो थाखाय सोलोंथाइ लानो थांनायाव बुजादों फेरेंगायाथ' जों खोनानो मोननाय मथे बे सोलोंथाइखौल' लायाखै फंसेबो बुजायाखै रावजोंबो दिनै एनडिपिनि गेदेरमा जायफोर सिनियर बिथांमोनजों सोलोंथाइ लानो थांनायाव रावजोंबो आसि थुनानै फोरोंजायाखै पानिस मोनाखै अब्ला बियो गावनि असे लोगोखौ गावनि सिनियर दैदेनगिरिफोरखौ बोरै सिनायो दा आङो नोंनाव मोनसेल' सोंलु खालायनो सानदों आंनिफ्राय आं आसा खालामो दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना जाथिनि खामानि मावनो थाखाय माखासे बावगोमानानै थाबाय दा बिथांमोनखौ फोजाखांनो थाखाय बिपिएफ पार्टिनि दिल्ली सरकारखौ बुंनो थाखाय आरो जाय बिटिसि बिटिआराव थानाय बिथांमोनखौ खामानि मावहोनो बायध'था खालामनो थाखाय खाम्फा बरगयारि सारा देरहायोबा मोजां जागोन दा सारनि मथेबा सोर देरहायोबा मोजां जागोन एसे बुंना होबा मोजां आंनि मथेबाबो बेनो बै समावहाय बिश्वजित दैमारि जोंनि आसामनि स्पिकार बिथां गेदेरमा साराबो बे बाथ्राखौ बुंनाय जादों जे खाम्फाया गोरों मानसि होननानै बिथाङा बुंनाय जादों नंगौ बिथाङा गोरों आरो खाम्फा सारजों आङो गोबां माने माखासे डिसकासन खालामनाय जिरायनानै रायज्लायनाय बेफोरावहाय आङो गोबां हमदांनो मोनदों अनलि फर आङो बिपिएफनि मानसिजोंल' जिरायनानै रायज्लायनाय नङा आङो बिपिएफआवबो इउपिपिएलआवबो मोननैबो साइडजोंहाय आङो जिरायनानै रायज्लायो खाबु मोनोब्ला माने बे जिरायनानै रायज्लायनायावहाय आङो हमदांनो हादों जे खाम्फा सारनि जे एक्टिभिटिस जे रोंगौथि बियो बहुत हाई लेभेलाव थांबाय आरो बियो राजनितिकआवबो दिनै गाबोननि जेसेबांनाखि राजनितिगिरिफोर दङ माने बेजों गाजाबनो हाया खारन बियो सेनियर राजनिति बर'नि गेजेरावहाय माने राजनिति फसंजेनबोनाय माने राजनिति होनना बुङोब्ला बिथांमोनानो माने फाउन्डेसन बिटिसिनि फाउन्डार राजनितिगिरि होनना बुङोब्लाबो बिथांमोनानो आरो दा बिनि गेजेराव आङो खाम्फा बरगयारि सारनि सायावहाय आसा दङ आरो बिथाङानो देरहागोन आरो जाबायदि परिबेसखौ नुदों बिथांखौनो फ्राय बांसिना हास्थायदों आरो आंनि साइडनिफ्राय बेनो देरहागोन दिनैनि डिसकासनखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होयोब्ला जाबाय लोगोसे नोंथांमोना माने नोंथांमोननि अपिनियननिफ्रायबो माखासे बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायहर कमेन्टनि गेजेरजों जेन' जोङो बुजिनानै माखासे मोजांसिन कन्टेन्टफोरखौ लाबोनो हाबावनाय बायदि थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों